आरबि दैमारि होननाय बिथांखौ खास्रि बिस्रि हाग्रा बिफाननि नैबे मैदेर होनायनि मुङाव बेखौ गावथारनाय जादों। थामहिनबा बिनि गुलियाव जिउ जोबदोंमोन। दा बेवहाय दिनै नैबेखौ लानानैनो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद नैबे कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे रेलि प्रटेक्ट खालामदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गुबुन गुबुन दल संगठनफोरा फैनानै बेवहाय प्रटेक्ट खालामदों। बेवहाय नोंथांमोना नुदों नैबे बन्दापारा मेजुलिया बिद्यालय बे नैबे जायगायाव बिथांमोना मोनब्रै दाबिखौ लानानै नैबे सोमावसारनायखौ लादों। दा बिथांनि थार बिजिरनायखौ नोजोर होनानै बेवहाय एबसु आरो एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठननि बेवहाय बाहागो लाफैदों। दा बे हिसाबाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां बिदिनो रायजो राजाफोरा बिथांनि थार बिजिरनायखौ नोजोर होनानै बिथांमोना बेवहाय थुबुर जाफैदों। आं नैबे समाव बे जायगानिनो सुबुंजों बे समाव सावरायगोन। मा बुंगोन बे समाव? बै समाव आं माने बर' थुनलाइ आफादनि वान अफ सेक्रेटारि बा सासे नेहाथारि हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे बै 10 तारिखाव जा जाथाय जालांबाय फरेस्ट माने बिफाननिफ्राय जा बेयाव मैदेर हांख्रायनायनि उसि लानानै बिथांमोना बै सानखालि माने 2 बाजिनिफ्राय माने हाथिफोरखौ बा मैदेरफोरखौ बिथाङा माने गुबुन जायगायाव लांनो थाखाय एसे थाग थियाग खालामदोंमोन। बै समाव बिसोर ब्लेंक फायार खालामगासिनो दंमोन आरो मोनसे समाव बिसोर ब्लेंक फायारनि बदलै बिसोर माने आसल माने गुलिखौनो गावदों होननानै बै नुग्रा मानसिफोरा बेखौ मोनसे साखिबादि होदों। दा बेयाव गोजौआव गावनांगौ खिन्थु बिसोर ब्लेंक फायाराव गोजौआव गावाखै एकदम माने थोंजों गावदों। प्रत्यक्षदर्शी बा जायफोर नुग्रा मानसि दङ बिसोर खिन्थादों साक्ष्य होदों जे बिसोर एकदम थोंजों गावदों। जायनि थाखाय बे गुलिया थांनानै बै माने मालबिका दैमारि आरो बिनि गथ' आरो बे दैमारिनि गथ'आव माने नांनानै बिथाङा स्पट डेथ जायो लोगो लोगो बै माने मालबिका दैमारिखौ गुवाहाटी GMC माने बै जानाखि सिकित्सालय बेयाव प्रेरन खालामो बा बेसिम दैथायहरो। बै समाव जों गभर्नमेन्ट आसाम सरकारखौ जों खावलायदों जे गभर्नमेन्टआ बा आसाम सरकारा माने थाबैनो बै माने आरबि दैमारिनि जा क्षतिपुरन बेनि थाखाय माने उपयुक्त माने थार माने कम्पेनसेट होनांगौ। बेनि लोगोसे जोंनि माने बै मालबिका दैमारिनि जानाखि सिकित्सा बेनि जानाखि ट्रिटमेन्ट बे ट्रिटमेन्टखौ आसाम सरकारा फुल माने बेनि जा एक्सपेन्सखौ बियार खालामनो नांगौ बेखौ जों खावलायदों। आरो लोगो जायफोर माने बै फरेस्ट बिफाननि माने वेस्ट माने कामरुप माने डिभिजन अफिसनि जानाखि DFO रिम्पि बरा आरो बै बन्दापारा आन्सलिक जानाखि जा बेयाव फरेस्ट रेन्ज अफिस बेनि रेन्जार रिंकिमणि नाथ बिथांमोन सानैबो बै माने जाथायाव दङमोन, प्रेजेन्ट दङमोन। गतिके बिथांमोन सानैखौबो बै माने तदन्तनि सिङाव आवथायाव लाबोनानै आसाम सरकारा बेखौ माने मोनसे गोख्रों मोनसे तदन्त खालामनांगौ आरो दाय गोनां बै अफिसारानो जा बिथांमोननि जानाखि फरेस्ट जवाननो जा बिथांमोनखौ माने सास्ति बा साजा होनांगौ। नैबे समाव आङो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बेवहाय फेक नैबे एनकाउन्टारखौनो बुंनांगोन। बेवहाय बेयाव जिउ फोजोबदों होनना बुंदों। नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दंफैयो। बे समाव बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। मा बुंगोन बे समाव जिहेथु सासे उन्दै गथ'खौ बेवहाय जिउ फोजोबनाय जाबाय? जोबोद दुखुनांथाव बेयो जोंनि थाखाय। आरो थांनाय 10 डिसेम्बराव बन्दापारानि बे जायगायावनो आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे हिन्जावसा उन्दै गथ' आरो बिमा मालबिका दैमारि बिथांमोना गावनि न' फारसे थांबाय थादोंमोन। आरो बे समाव बे ओनसोलाव मैदेर माने फालोसे फैदों आरो बेखौ मैदेरखौ होनायनि मुङाव हाग्रा बिफान माने बे हाग्रा बिफाना गुलि गावदों। आरो बिथांमोना बुंदों जे ब्लेंक फायार दिनै ब्लेंक फायार खालामदोंबा ब्लेंक फायारा गाहायाव फैनानै मानसिनियाव बोरै नांखो आरो सासे उन्दै गथ' जाय उन्दै गथ'नि जिउआ आराम्भसो जादों। बिथाङा माने बियो माने दायो माने सिखिरि होनाय आरो गेलेनाय फरायनाय बे समा आराम्भ जाबायमोन। बे समाव अबथिरायै गावनि जिउखौ माने नागारनांनाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव। दा बेखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आबोफ आरो राभासा स्टुडेन्ट इउनियन गासै बे बन्दापारा बक' ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै ज' थुबुर जादों। आरो थुबुर जानानै
नैबे जि इनजास्टिस जि अन्याय भाबै जि माने इनाय भाबै गावथारबाय बे मोनसे गावथारनाय जाथाय बे माने बुथारनायनिसो जाथाय दा बेखायनो जोङो मोनब्रै दाबि लाखिदों जे हाइ लेभेल इनभेस्टिगेसन जानांगौ दायनिगिरिखौ साजा होनांगौ आरो दिनै इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिन्हा सानै फरेस्ट गार्डखौ हमदों आरो बे हमनायनि उनाव IPC 304, 307, 308 मोनथाम धारा लगायनानै बिथांमोनखौ दिनै तदन्त खालामगासिनो दङ किन्तु जों मिथिदों जे रिंकि मुनि नाथ जाय रेन्जार आरो डिम्पि बरा जाय माने DFO बिथांमोना माने पुलिसखौ प्रेसार होगासिनो दं जे जों गुलिखौ गावाखै माने दाय गैया होननानै भाइरास माने नोङो सिलाइखौ मोन्दों कार्टिज खालि दङ बेयाव मेगजिन मोन्दों आरो बिथांमोना जौ लोंनानै बे खामानिखौ मावदों दा बेखायनो जोङो दिनै दाबि होदों जे दायनिगिरि बे माने बिनि सायाव बेबस्था लानांगौ बे फासिबो जानो हायो लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट जानो हायो आरो बे दायनिगिरिया खुनु आयेननि बेबस्थानि गेजेरजों जाहाथे खारग'नो मोना थामथियाव जोङो माने दाबि खालामदों मालबिका दैमारिया दिनै माने गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो बिथाङा गोख्रैनो हामनायनि थाखाय आसाम सरकारा बेबस्था लानांगौ आरो फ्रि अफ कस्ट जानांगौ ब्रैथियाव बे दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनो थाखाय जों आसाम सरकारखौ दाबि खालामदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फरेस्ट मिनिस्टार परिमल शुक्लबैद्य बिथांमोननो दिनै जों मेम'रेन्डाम हरगोन आरो बे जायगानिफ्राय जों रेलि खालामगोन गोबां रायजो राजाफोरा दिनै बे जाथायखौ लानानै दिनै ओंखारबोदों जेब्लासिम जोङो न्याय मोना बिनि मोजांथार बिजिरनाय मोना आरो दायनिगिरिया साजा मोना अब्लासिम जोंनि बे सोमावसारनाया थाबथानाय नङा दिनै जों रेलि खालामदों उननि समाव बिनिख्रुइ बांसिन जोङो हाबाफारि लागोन दा बेखायनो आसाम सरकारखौ जों दाबि खालामदों जे बे जाथायनि थार बिजिरनाय नांगौ थार माने मोजां फिथाइ नांगौ आरो दायनिगिरिया साजा मोननांगौ हत्याकारिया माने पानिशमेन्ट मोननांगौ स्पेशेलि नैबे दुखुथिया न'खरनि कम्पेनसेसननि थाखाय दुखुथिया न'खरनि कम्पेनसेसननि थाखाय आसाम सरकारा बेबस्था लानांगौ आरो आसाम सरकारा मेक्सिमाम लेभेलनि कम्पेनसेसनखौ खालामनांगौ खारन जाय माने उन्दै गथ'आ थैबाय बिथाङाबो हिनजावसा दिनै जोंनि बिमा बिथाङाबो माने आइजो दा बिथांनि न'खराव जिहेतु माने हौवा मानसि माने सासेल'सै आरो सानै हिनजाव मानसियानो दिनै माने बे जाथायजों माने गाग्लोबजानो गोनां जाबाय दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ दाबि खालामदों मेक्सिमाम लेभेलनि कम्पेनसेसन बे न'खरनो आसाम सरकारा होनांगौ नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बे आफादगिरिया गोबां बाथ्राखौनो बिथाङा फोरमायबाय जे दुखुथिया जे न'खर बे दुखुथिया न'खरनि सुबुंखौ गोबां जाखिनि सरकारनिफ्राय मोननांगौ जे जास्टिस बे जास्टिसखौ थाबैनो होनांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों आरोबाव जोङो गुबुन गुबुन बेवहाय बाहागो लाफैनाय रायजो राजा बिथांमोनजों सावरायगोन बिथांमोना मा बुङो नैबे समाव কি ক'ব বাইদেউ এইটো যিটোকে মৰাটোতো মৰি গ'ল যেনিবা তাৰ দাবীটো আমি জনাইছোঁ দাবীটো যেনিবা দিব লাগে সেইটো যিটো আমাৰ পাব লগা দাবী সেইটো দিব লাগে আৰু আমি এতিয়া বকো ব্লক কমিটিৰ পৰা যেনিবা কাম হেৰি কি দক্ষিণ কামৰ পৰা আমি ব্লক কমিটিৰ পৰাইছোঁ হেৰি ইণ্টাৰনেশ্যনেলৰ পৰা বা আমি ইণ্টাৰনেশ্যনেলৰ পৰা দাবী কৰিছোঁ যেনিবা সেই দাবীটো দিব লাগে আৰু যিটো আমি দাবীত কৰি আছোঁ এতিয়া আমাৰো পাব লগা দাবী আছে সেইটো আমাৰ দাবীটোকো যাতে আমাকো এৰি দিব লাগে আৰু যিটো আমি ভোটাৰৰ কাৰণে কৰিছোঁ আমাক সেই ভোটাৰৰ দাবীটোকো দিব লাগে আৰু যেনেকুৱা সেই আৰ্মি দুইমাৰি যিটো হত্যা হৈ গ'ল তাৰ দাবীটোকো যেন চৰকাৰে মানি লয় সেইটো আমাক দিব লাগে बिथांमोना फोरमायदों दे थार बिजिरनायखौ न'खरनि जे सुबुङा बे दुखुथिया न'खरनि सुबुङा मोननांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों आं बेवहाय सासे आइजोजों नैबे समाव सोंगोन मा बुंगोन बे सायाव मा बुंगोन बेवहाय दिनै प्रटेक्ट खालामनाय जादों मा जाहोनाव बेखौ खालामनाय जादों आरो दुखुथिया न'खरनि जानानै मा बुंगोन नोंथाङा आं माने आंनि जों गासैबो बुंनो नागिरदों दे आरबि दैमारिया न्याय मोननांगौ आरो बे दुखिया परियाला जाहाथे सरकारनिफ्राय माबा मोनो बिनि आरो बेहाय एक्चुअली जाहाथे माबायदि जादों नोंथांमोना बे जायगानिनो बेवहाय बे समाव माबायदि बे जाथाया जामारदोंमोन बेखौ एसे माने बिसोरो हाथि नायनो थाखाय फैदोंमोन न'आव थांनाय समावनो माने फरेस्टफोरा गुलि তিনটাसो মানে হেৰি খানनाय नुनानै मिथिनो हादों माने फरेस्टारफोरा बेखौ गावदों गावदों दा बेवहाय गामिनि बा नैबे जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय फरेस्टारनि जे सुबुं बे सुबुङानो बेखौ गावदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरोबाव बेवहाय आङो सोंनो नागिरो मा बुंगोन आब'
मा बुंगोन बे जाथायनि सायाव मा बुंगोन बे थैलांबाय आरबि दैमारिया थैलांबाय दा बेहाय मा फोरमायगोन सरकारा मा दाबि खालामो চৰকাৰক মই এইটোৱে দাবী জনাম যে তেওঁলোকে এতিয়াও কম্পিটিশ্যনটো ঘোষণা কৰা নাই সেইটো মানে অতি শীঘ্ৰে মানে পৰিমল শুক্লবৈদ্যা আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেওঁলোকে নিজে আহি আমাক সেইটো ঘোষণা কৰি দিব লাগে ডিক্লেয়াৰ কৰি দিব লাগে লিখিতভাৱে আমাক লাগে আৰু যিখিনি তদন্ত কৰিছে সেই তদন্তৰ দ্বাৰা আমি মানে সন্তুষ্ট নহয় তেওঁলোকে মানে যিখিনি ঠাইত যিটো ঘটনাস্থলীত সেই ঘটনাটো ঘটিছিলে সেই ঠাইলৈ তেওঁলোকে আহক আৰু উচিত তদন্ত কৰক সেইটোৱে মই কাটৰে আহ্বান জনাইছোঁ আৰু পুলিচ প্ৰশাসনে যিটো বিষয়ত তেওঁলোকে মানে এতিয়াও মানে অন্যফালে গাপ দিব বিচাৰি আছে আৰু পৰিমল শুক্লবৈদ্যাই যিটো জনাৰ্দনৰ মানে কথা কয় তেওঁ এতিয়া মানে কি কয় জনসাধাৰণক এতিয়াও মানে তেওঁ মানে হেৰি আশ্বাস দিব পৰা নাই তেওঁ কিয় আহিব পৰা নাই ইয়ালৈকে সেইটোৱে মই মানে আহ্বান জনাইছোঁ তেওঁ আহক অতি শীঘ্ৰে ইয়ালৈ সেইটোৱে কাটৰ আহ্বান জনাইছোঁ বেহাই গুবুন গুবুন আৰু সোনকালে অতি সোনকালে তেওঁলোকে যাতে 3 মাহৰ ভিতৰতে যাতে মুকলি আকাশলৈ ওলাই আহিব নোৱাৰে তেওঁলোকে যাৱজ্জীৱন যাতে কাৰাদণ্ড হয় সেইটো যাতে কঠোৰ পদক্ষেপ লয় সেইটোৱে মই আহ্বান জনাইছোঁ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दायनिगिरिखौ जाखिनि बेहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों बेखौ साजा होनो बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो बेवहाय गुबुन गुबुन आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों बे समाव आङो नैबे समाव मिथिनो नाजागोन কি ক'ব আপনি কি ক'ব এতিয়া আপোনাৰ এটা আৰবি दैमारि মৰি গ'ল বা মাৰিলে হত্যা কৰিলে এই কি ক'ব মই কৈছোঁ তেখেতৰ মানে ন্যায় লাগে দুখীয়ে উচিত শাস্তি পাব লাগে মই এই মুহূৰ্তত এইখিনিকে ক'ব বিচাৰিছোঁ আপুনি কি সেইটোৱে মই ক'ব লাগে যোনটো নেকি উচিত দুখিত মানুহটোক সেইটো শাস্তি দিব লাগে এইটো ময়ো সিমান নাজানো সেইখিনি টাইমত মই ইয়াৰ জেগাৰে মই সেইটো তেখেতক মই গম নাপাওঁ नैबे समाव जों सावरायगासिनो बा थामहिनबा नोंथांमोननो बे नैबे समाव मिथिहोगासिनो मा बुंगोन आदाया बे जाथायनि सायाव जिहेतु सासे सुबुं जाबाय फोजोबनाय जाबाय जोङो सरकारनि सायाव मा दाबि खालामदों তাৰমানে আমাৰ যিটো আৰ্মি दैमारि হত্যাকাৰী হ'ল এই হত্যাকাৰী হোৱাৰ কাৰণে আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা আহ্বান অনুৰোধ কৰি আছোঁ এতিয়া কি কয় আমাৰ এই बे समाव बिथांमोना दाबि खालामदों जे जाखिनि बेवहाय नैबे समाव गुबुन गुबुन बेवहाय दल संगठननिफ्राय बाहागो लानाय बे प्रडाक्टनि बे रेलि बा धरनायाव बाहागो लानाय बिथांमोनजों आं नैबे समाव मिथिनो लुबैयो मा बुंगोन কি ক'ব আচ্ছা 10 তাৰিখৰ যিটো ঘটনাটো হৈ গ'ল এই ঘটনাটোতো মৰ্মান্তিক ঘটনা আৰু একে আষাৰে কওঁ যে এই ঘটনাটো যেটো মৃত হ'ল শিশুগৰাকী গতিকে এই ঘটনাটোৰ মৰ্মান্তিক ঘটনাটো মাকগৰাকী যি চিকিৎসাধীন হৈ আছে গতিকে এই পৰিয়ালটোক চৰকাৰে আমি নিখিল ছাত্ৰ সন্থাৰ পৰা 1 কোটি টকা আৰ্থিক অনুদান দিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ ইয়াৰ উপৰি যি মাকগৰাকী চিকিৎসাধীন হৈছে যাতে চিকিৎসাৰ ব্যৱস্থাটো কৰি অতি সোনকালে আৰোগ্য কৰে তাৰ বাবে আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু যি দুগৰাকী জোৱানে সিদ্ধাৰ্থ সিনহা আৰু ইমতিয়াজ আহমেদ গতিকে তেওঁলোকে হাতী গুলিয়াবৰ নামত বা হাতী খেদাৰ নামত যি ব্লেংক ফায়াৰ কৰিবৰ কাৰণে ওপৰলৈ গুলিয়াব লাগে মানে তলত গুলিয়াই যি মানে হত্যা কৰিলে এই কাণ্ডটোৰ পৰা যাতে জোৱান দুগৰাকী কোনো কাৰণতে বাচি যাব নোৱাৰে উচিত যাতে শাস্তি দিয়ে চৰকাৰে আৰু তেওঁলোকক হয় ফাঁচি দিয়ক নহয় যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিয়ক আৰু ইয়াৰ লগতে তাত যিহেতু ডিয়াফু ডিম্পী বৰা উপস্থিত আছিল গতিকে ডিয়াফু ডিম্পী বৰাও যাতে এই टेस्टर पर जाते खारि যাব নোৱাৰে তাৰ বাবে আমি সরকাৰৰ ওচৰত আমি দাবী জনাইছো नैबे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मोनसे महा धरना जे बेवहाय रेलि बे हाबाफारिखौ बिथांमोना खालामदों आरो बेवहाय बे दायनिगिरिखौ मोजां साजा बे साजाखौ होनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो लोगोसेनो बेवहाय जायबा बेवहाय चिकित्सायाव थामहिनबा बिथांमोना जाय बिमा बे बिमाया गुलि नांजानानै बे जीएमसी आव बिथाङा देहा फाहामसालियाव दं बे देहा फाहामसालिनि बेनि जे खरसा थानाय गासैखौबो सरकारखौ बहन खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो लोगोसेनो बेवहाय जाखिनि बेवहाय न'खरनो दुखुथिया न'खरनो बे न'खरनो नांगौ बायदि नांगौ कम्पेनसेसन बेखौ होनो थाखाय बिथांमोना खावलायदों नैबे समाव कामरुप साउथ कामरुपनिफ्राय आङो राकेश रामसियारि